नाचो गाओ धूम मचाओ होली आई है, नाचो गाओ। Dito nih, abad lagi kak. Ini kazang buat. Salah apa? Abad lagi naik deng. Uन्दैफ्रा आदामोनहा हलि खेलानि आबिर फुनलायदों। दे गेलेदो। फुनदो दे, फुनलायलायदो दे। नै दानो गेलेहांबाय मालाय आजामोनहा नानिमोनहा। नै सनजाबि जि समायखायो नै नैबे आजा नुथाय। नैबे नानि Bingde Anjula ada gila bersiri. Hasil ko. Action aku belum ya. हम बच्चों की टोली आई है, रंगों